जालायबाय गावजों गावनो दावरावा मोरगिजोब्बाय नामाब्रा सालि नोंसोर हिनजावफ्रा मान हानि खालामग्रा आइजो माहारि सालिफ्रा बिमा बिफा जालायना आखल गैयै बिगुरफ्रा ससियेल मिडिया इउज खालामदों बायदि राव बाहायदों फिसा फिसौ लाफानानै नायथावजायै आखुजों आसलथे नोंसिनाव लाजिनायानो गैला नामा थाइसे थाइनैनि थाखायनो सनमान जाना लानसै नामा बेंग्रा बेंग्रि आदुवाफोर मोसौ गुमग्रा जादों नोंसोर जमाया नोंसोर सालायनो ससियेल मिडिया दाखोरफोर हौवाब्लाबो हिनजावब्लाबो नोंसोर साला एखेखा थास' बायदि नोंसोरो माननाय गोनां बाराखा फेसबुक आरो इउटुबखौनो नायनो बाग्रा जाबाय जों बोदलाबानो बोखोबानो नोंसिनिल' मोखां लाजिनोबो रोङादां बिगुरफोरा एसेबो गावजों गावनो दावराव दावसि दुसिलायबाय थानो खोमा नोंसोर बायदि आग्लायनाया रिल्स आरो भिडिअनि नामाव न'खर फानना जाग्राया सानना नायदों नामा नोंसोर उननि जागोन माब्लाबा बैसो गोरा जालायनानै बुजि रोङा बिगुरफ्रा नोंसिनिल' न'खर जाबा बेलेग खोथा जागौब्रा माब्रै एथ' साननो रोङै असाइस हिनजाव नोंसोरलाय बादा होग्रा जाति बंस गैया नामा नोंसिनावलाय बुजायनोसो रोंथारनांगौ नोंसोर बायदि मानसिफ्रा साला सालि गावसोरसो फोरोंनानै दिन्थिग्रा सोरबा गथ' गारना खारनाय गुबुन हौवाजों खारफालांनाय जोंनि बर' हिनजावफ्राल' आखा फाखा जाथारबाय लाजिनाय गैला सालिफ्रा बेजों नङा बैजों साला बुरि बायनाय बैसोफ्रावबो सिख्ला गोरलै देखायग्रा नोंसोरखौनो नुखानानै हिनजाव लानो गिबाय जों लानांगौबा लागोन थांलाय फैलाय नुखानाय फेसबुक इन्स्टा आइडि गैयि हिनजावखौसो नायनानै मानो होनबा फाग्लासो फोथायनोनो गोब्राबसै थाखाब्लाबो निजा हौवा गुबुनजोंसो लाइन लायो दिनै एसे गाबोन एसे लासै लासै बारलांबाय रिल्सनि नामाव फिसा फिसौ बावगारलांग्रा जाबाय हौवाखौथ' दोनथ'बावदो गुबुनजोंसो बेरायसै फाग्ला फाग्ला बिदिजोंलाय संसार जागोन बोरै माइ दोबसे गायनो रोङि दुब्लि गेजेराव आन्दायग्रा देरगुहांनाय गरम गरम दानि बर' सिख्ला बिमा बिफानि गन्थं हाग्रा नोंसोर बायदि गथ'आ सेंग्राफोरजों बाइकआव साला गाखोफानो मोनब्लानो हेलिकप्टाराव गाखोनाय बायदि देखायबायग्रा सालिफ्रा गाननाय जोमनाय नायजाला आखल आखु लाजाला फुल बडि आखाइ आथिं सोमखे सोमखा टिटु गोजा सोर बिमा बिफानि फिसाजोफ्रा बेफोरलाय बादा होगोन होआ जाखो नुनानैबो न'फ्रावलाय लाइ होनांथ' सालिफ्रा लाफा खाग्रा जाजोब्बाय गाज्रिनिफ्राय गाज्रिसिन रेकर्डसो लाग्रा जाबाय बेफोर सोरनि गोरोन्थि बिमा बिफानि नङाब्ला नोंसोर नायनो रोङियावनो नोंसाजोफ्रा बारदोंब्रा रुम भारा थानायखाय हस्टेलाव थाना फरायनायखाय नोंसाजोखौ फरायसोबाय सानदों नामा नोंसोरलाय हनै नायदों नोंसाजोखौ मालाय सेंग्राफोरजोंसो बाइकनि खिथुआव गाखोफाना बाजा बाजा बेरायबायो आसरितसो जालांबाय जोंनि बर' सिख्लाफ्रा थाखा फैसानि लबावनो सनमानखौबो बावग्रा फरायनो होदों फरायब्रा मोजां गोसो होना नोंबा थिनहराखै सेंग्राफोरजों बेरायफा दिनै एसे गाबोन एसे खोनानाया बारा जाबाय बर' जोंनि लाइमोनफोरनि बायदि बायदि जाथाय